गदगर बिरखं गाथोनाव बिरखं जाहाजा जाब्रबथायाव गोग्लैदों। भारतारि अख्रां सान्थ्रि IAF हान्जानि AN-32 रोगाग्रा बिरखं जाहाजा सोनाब बेंगलनि गदगर बिरखं गाथोनाव जाब्रबथायाव गोग्लैदों। अख्रां सान्थ्रिनि मावख'गिरिफोरा बुंदों दि AN-32 बिरखं जाहाजनि गासैबो मावथि सोद्रोमाफोरा रैखाथियै दङ। भारतारि अख्रां सान्थ्रि हान्जानि बिरखं जाहाजा जाब्रबथाय जानाय बेयो नैथि जाथायमोन। मावख'आरिफोरा बुंदों दि जायगानिफ्राय बिरखं जाहाजनि बायखोन्दा थुख्राफोरखौ बोखारनायनि खामानिया थि समावनो जागायजेनदोंमोन। बे जाब्रबथाय जानायखौ नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बेनि सिगां गंसे एयार फर्सनि फाइटार जेटआ मोनसे जाब्रबथायनि बोलि जानांदोंमोन। बेनि सिगां भारतारि अख्रां सान्थ्रि हान्जानि गदगर दावहारु बिरखंआ पंचकुला हारियानानि मरनि बलदवाला गामिनि खाथियाव जाब्रबथायाव गोग्लैदोंमोन। IAF मावख'गिरिया बुंदों दि बिरखं जाहाजआ ट्रेनिंनि थाखाय आम्बाला एयारबेसनिफ्राय बिरदोंमोन। बबेखानि बेयो गोजोननि बाथ्रा दि गदगरनि पाइलटआ पेराशुटनिफ्राय ओंखारनानै गावनि जिउखौ रैखा खालामनो हादोंमोन। रौनियाया गावनि बिबुंथियाव बुंदों दि जाब्रबथायनि सायाव नायबिजिरनो बिथोन होनाय जादों। आथिखालाव बेखौ फोथायनाय जायो दि बिरखं जाहाजआ आरोंदायारि फेलें जानायनि बोलि जानांदोंमोन। माखासे नुगिरिफोरा फोरमायदों दि रौनिया बिरखं जाहाजआ बिरगासिनो दंमोन आरो हाग्रायाव मोनसे हायेनाव गोग्लैनायनि सिगां बिफांफोराव सौग्रावदोंमोन। बिरखं जाहाजआ गाहायाव गोग्लैबोनाय लोगो लोगोनो बेयाव अर खामदोंमोन आरो थुख्रा थुख्रा जानानै खाथि-खालानि ओनसोलफोराव गोसारनानै थादोंमोन। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।